हेलो स्टूडेंट्स नै आं नोंथांमोननो दिक्सा एबाव माबायदि जइन जानांगो रेजिस्टार जानांगो बेखौ दिन्थिनो थांगासिनो दं। स' नोंथांमोना बेखौ जोबोर मोजाङै गोसो होना जुदि नायोबा बेखौ हमनो हागोन। नोंथांमोना आङो जास्ट डाउनलडिंनिफ्रायनो स्टार्ट दिन्थिनो, नाथाय नोंथांमोनाथ' डाउनलडिंखौ रोंखायो। नोंथांमोननि मबाइला जिहेतु बांसिनानो एन्ड्रइड, आइफनथ' निस्सय गैया। आइफन थाबा निस्सय बेलेगनिफ्राय डाउनलड खालामनांगोन। जिहेतु एन्ड्रइड नालाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोना एपखौ। नोंथांमोना मा खालाम, प्ले स्ट'राव थां। प्ले स्ट'र नोंथांमोना नुदों निस्सय नै प्ले स्ट'राव थु इनस्टल अपसन फैगोन। नाय नोंथांमोना सार्चनिफ्रायनो आं खिन्थानि, नोंथांमोना सार्चआव लिर दिक्सा, DIKSA। नोंथांमोना दिक्सा लिरना होबा गिबि पेजआवनो नुगोन, फार्स्टआवनो नुगोन दिक्सा प्लेटफर्म स्कुल एजुकेसन ओरै नुगोन। बेयाव लिरना हो, थुना हो। बेयाव थुना होबा ओरै इनस्टल अपसन फैगोन। इनस्टलाव प्रेस खालाम, प्रेस इनस्टल। माने डाउनलड जानो स्टार्ट जागोन। 16.05 MB नि एप बियो, बांद्राय बुरजा नङा। स' डाउनलडिं 100% जानायनि उनाव मा जागोन, बेवहाय इनस्टलिं अपसन फैगोन। नोंथांमोना जिहेतु गोदान जुनियर, ओंखायनो नोंथांमोना आं जागायनायनिफ्रायनो दिन्थिदो, जेबो माने स्किप खालामाखै। नाय बेवहाय ओरै माने मुभिं राउन्ड जादों बेवहाय मोनसे। नाय अपेन फैबाय, डेट मिन्स इनस्टल जाबाय। आनइनस्टल खालामबा डिलिट जालांगोन। स' अपेनाव थु, अपेनाव प्रेस खालाम, प्रेस अपेन। DIKSA दिक्सा, बे मोनसे इन्डियान एप। नाय दानिया बेवहाय फैदो वेलकाम टु दिक्सा, चुज योर प्रिफार्ड लेंगुवेज। बेवहाय हिन्दी, इंलिश, असमिया, बांला, गुजराती, माने इन्डियानि गासै लेंगुवेजआनो दं बेवहाय। बेवहाय नोंथांमोना निस्सय माबेखौ सिलेक्ट खालामगोन, गोबां कनफिउज जानो हागौ। जिहेतु जोंनि बेयाव बर' भाषाया थानांगौमोन, खिन्थु बर' भाषा गैया नालाय नोंथांमोना मा खालाम, इंलिश नङाबा हिन्दी सिलेक्ट खालाम। माने नोंथांमोना मा खालाम, इंलिश सिलेक्ट खालाम, इंलिशखौ प्रेस खालाम। इंलिशखौ प्रेस खालामना कन्टिनिउ प्रेस खालाम। कन्टिनिउ प्रेस खालामनानै दा बेवहाय टिचार दङ, स्टुडेन्ट दङ, नङा होमबा? हेड टिचार दङ, पेरेन्ट दङ, आदार्स दङ। माने पेरेन्टआबो जइन जानो हागौ, हेड टिचाराबो जइन जानो हागौ, आदार्स जिखुनु पार्सनाबो जइन जानो हागौ, टिचार। दा आं टिचाराव थुनांगौमोन, खिन्थु नोंथांमोना जिहेतु स्टुडेन्टनि जाना दिन्थिगोन नालाय आं स्टुडेन्टआव क्लिक खालाम। बेवहाय गथ' सानै नुदों ना, बिजाब लानाय, माने राइट आपार मस्ट नाय, माने आगदाथिं गोजौथारथिं स्टुडेन्ट, आरो इथिं मेडाम सासे दं टिचार होनना लिरनाय। बेयाव प्रेस खालामना, बेयाव फोरोंगिरिफ्रा प्रेस खालामगोन। स' स्टुडेन्टआव प्रेस खालाम, प्रेस स्टुडेन्ट। बिनि उनाव मा फैगोन, नाय सिङाव अपसन फैगोन। नाय सिलेक्ट बर्ड नुदों नोंथांमोना निस्सय। सिलेक्ट बर्डआव माने राइट कर्नाव मोनसे थिरसिन नुदों नङा होमबा, एर' मार्क। प्रेस सिलेक्ट बर्डआव प्रेस खालाम। बिनि उनाव नाय बेवहाय माखासे अपसन फैदो, माखासे बर्डनि अपसन फैदो, CBSE, NCERT। खालामबा मा जागोन, ओरै साबमिट अपसन फैगोन। ओरै Igot-Health नङा होमबा? Igot-Healthआव सिलेक्ट खालामनायनि उनाव एसामिस, बेंगलि, इंलिश, कानाडा, मालायालाम ओरै फैदो बहुत माखासे। दा जोंना बेवहाय बर' लेंगुवेज गैया नङा होमबा? बर' लेंगुवेज गैयाबा जों मा खालामनांगोन, आदार्सखौ सिलेक्ट खालामजागोन। आदार्स सिलेक्ट खालामबा साबमिटआव फैबाय। उनाव क्लासखौ ओरै सिलेक्ट खालामजागोन। नार्स, पुलिस, NMs, कमन सिटिजेन्स, एलाइड, डेन्टिस्ट, डेन्टेल लेब टेक्निशियान, NCC Cadet। दा नोंथांमोना जिहेतु NCC Cadet, ओंखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन, NCC Cadet अपसनाव थांनांगोन। NCC Cadet नैबे नुदों निस्सय, NCC Cadet बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। ओमफ्राय साबमिट खालामनांगोन। आरो साबमिट खालामनायनि उनाव कन्टिनिउ थुनांगोन। आरो कन्टिनिउ थुनांगोन। प्रफाइल आपडेट साक्सेसफुलि फैबाय। नाय दा नोंथांमोना जिहेतु NCC Cadet नालाय, बेवहाय आसलथे बर' मिडियामा फैनांगौमोन। बेनोथ' मोनसे दुखुनांथाव, जोंनिया जेथिंबो गैया। आदार्स मिडियामाव बर' अपसनाव थाहैबाय। दा NCC Cadet नालाय नोंथाङा NSS भलन्टियाराव थुनाङा। डक्टर बा आयुष फार्मासिस्ट जेबो नङा नालाय नोंथांमोनाथ' NCC Cadet। ओंखायनो नोंथांमोना मा NCC Cadetआवनो थानो हो। नाय नोंथांमोना नुगोन NCC Cadetआव ब्लु जाना दं। प्राय जाबाय नोंथांमोननि अपसना। आसलथे NCCनिफ्राय बेखौनो खालामनो होदो, नाथाय नोंथांमोना बै एसाम बर्ड बेयावबो सिलेक्ट खालामजागौमोन। नाथाय NCC Cadet हिसाबै Igot-आव जइन जानो होदों नालाय, Igot-आव नोंथांमोना थुबाय। बेनि उनाव नोंथांमोना सिङाव गुबुन गुबुन अपसन दं, जेरै नैबे लेफ्ट साइडआव मोनसे अपसन दं। ओरै इउटुबा बेनो थायो, नाथाय सेकेन्डआव थुबा मा फैगोन, नाय
सेकेन्डआव सी मर कर्सेस अन कन्टेन्ट्स नोंस्राथ' जेबो कन्टेन्टनि खोथा गैया ओंखायनो राइट साइडआव थुफिनबाय आरो नोंथांमोना गेजेरनि बे स्केनार बायदि केमेरायाव थुबा मा नुगोन बेयाव प्रेस खालामबा मा नुगोन केमेरा दिक्सा इउज केमेरा पारमिसन टु स्केन किउआर कड्स नोंहा जुदि केमेराखौ एलाउ खालामना दोनबा मा जागोन किउआर कड स्केन खालामनो हागोन स' बेखौ एलाउ खालामनोबो हायो खालामथ'वाबालासिनोबो दोननो हायो नोंनि गोसो बियो स' आं बेखौ बेक खालामफिनबाय बिनि उनाव नैयाव मोनसे अपसन दोननाय बेयाव थुबा मा जागोन नो डाउनलड येट्स माने जेबो नों डाउनलड खालामाखै नालाय जेबो अपसन फैयाखै डाउनलड खालामनायनि अपसन फैगोन जिहेतु नों जेबो डाउनलड खालामाखै आरो बेसेबां स्पेस होदो मबाइलनि बेसेबां स्पेस दं बेबो फैयो जेरै आंनि मबाइलाव बेसे फ्रि दं 5.65 GB फ्रि दङ मेम'रियाव राइट साइडआव मोनसे मानसिनि छबि दं ना सावगारि इमेज अफ ए पार्सन बेयाव क्लिक खालामबा मा जागोन नाय रल स्टुडेन्ट बर्ड Igot-Health medium others class Ncc Cadet subject बेड खालामबावनाय गोसोबा नैबे बेड खिन्थु मा खालामनो हायो जोङो गोसोबा हायो आरो एड खालामनो दा बेवहाय नों जिहेतु स्टुडेन्टसो नालाय स्टुडेन्टआनो थागोन बेनिफ्राय नेमखौ नैबेयाव थुनो हासिगोन मा नेम होयो नोंनि आसलि नेमखौ थुबाय सापस आंनि नेमखौ होनोसै आं ओरै सरि इमेलासो फैदों आंनिया सरि नाय ओरै नामखौ होबाय ओमफ्राय जिहेतु बर्डआ Igot-Health गोसोबा बर्डखौ चेन्जबो खालामनो हायो खिन्थु नोंथांमोना मा Igot-Healthआवनो दोन बेनिफ्राय मिडियाम अफ इन्सट्राक्सन आसलते बेयाव आदार बर' लेंगुवेज फैनांगौमोन खिन्थु बर'नि अपसन फैया बेनिफ्राय क्लासआ Ncc Cadet ओमफ्राय साबजेक्टआ मा फैगोन NCCआनो फैगोन नोंथांमोननिया बा स्टेट Igot आसलते साबजेक्टखौ मा होगोन बेयो आं बांद्राय कनफार्म नङा नोंथांमोना मोननैखौबो टिक खालामना हो NCC आरो स्टेट Igot-खौ बिनि अनगायैथ' बेलेग अपसन गैया बा जेसेबां जों सब साबजेक्टखौबो सिलेक्ट खालामबाबो जेबो जानाङा आंनि बादिबा आरो सबखौबो सिलेक्ट खालामजोबनायावलाय मा लस दं नङा होमबा दा हायोबा नोंथांमोना गासैबो खालामाबाबो खोथा गैया आंनि बादिबा नोंथांमोना ओरैनो खालामजोबना दोनथ' दा गासैखौबो सेलेक्ट खालामना दोनथ' जेबो लस गैया बिनि उनाव मा खालाम सेभ अपसनखौ थुना हो नाय Igot-Health आरो क्लिक खालामबा मा जागोन एनआइएस दङ स्टेट आसाम फैयो नाय ओरै जाबा मा जागोन Igot-Healthआ आउट जालांगोन स' Igot-Healthआवनो दोन नोंथांमोना स्टेट आसाम खालामनाङा होमबा मिडियाम इन्सट्राक्सनखौ फिन खालामफिननांसिगोन जिहेतु इयाव बर'आ फैया ओंखायनो आदार्स ओरै खालामनांगोन ओरै स' ओमफ्राय क्लासआ जिहेतु मा Ncc Cadet नालाय नोंथांमोना ओरै फिन माने खालामफिनजोबनो गोनां जायो आरो बेखौथ' आं गासैखौबो सेलेक्ट खालामनानैसै नङा होमबा गासैबो सेलेक्ट खालामनायाव मा लस दं बे सेभ अपसनखौ थुना होबानो जाबाय नङा होमबा बिदि आरो नाय नोंथांमोना बै रलखौ जिथु स्टुडेन्टखौ जोङो निस्सय चेन्ज खालामनो हागोन खोमा खनसे रिपिट खालामना दिन्थिनो नोंथांमोननो बेयाव क्लिक खालामफिनबा नाय बेयाव स्टुडेन्ट इउजार टाइप Igot-Health आदार्स मिडियाम टिचार स्टुडेन्टस आसलते स्टुडेन्टनि जायगायाव जोङो बेलेग सोलायनो नाङा होनना आं सानो स' अके दा ओमफ्राय नोंथांमोननि स्टेटआ बाक्सा आसाम आरो साबजेक्टआव NCCआबो थाबाय आदार्स स' जेनेरेलि बेखिनियानो आरो आंनि बादिबा आरो स' सिदा सादायै बिथांमोना बुंनाय बादिबा बेबायदिनो थिनदो माइ ग्रुप्स ट्राइ निउ दिक्सा एक्सपिरियेन्स बिटा भार्सन सुइच टु डार्क मड बेफोरखौ क्लिक खालामनाङा सब अबानो दोन बेफोरखौ इम्पर्ट कन्टेन्ट जुदि माबा मोनसे निउ कन्टेन्ट होदोंबा बेयाव फैगोन दा लेंगुवेज सिलेक्टआव इंलिसानो दोननांगोन खिन्थु बर' अपसन फैनायबा मोजां जागौमोन हिन्दी दोनबाबो मोजां जायो खिन्थु हिन्दी बुजिनायाव प्रब्लेम जागोन नोंथांमोना स' नोंथांमोना इंराजिखौनो दोन बेयाव बर' अपसन फैनांगौमोन आसलते मानो फैयाखै आं मिथिया स' जायखिजाया बर' अपसन फैगौमोन नोंथांमोना जुदि बेखौ गुबुन मोनसे रोखोमै जइन जायोबा बर' अपसन फैगौमोन जुदि नोंथांमोना बै माबायाव दोनोमोनबा बेखौ स्टेट बर्डखौ जुदि आसाम स्टेटआव दोनबा बर' लेंगुवेजआ फैयो बे सोलोंथाइनि थाखाय नाथाय नोंथांमोना मा Igot-आव जइन जानो होदों नोंथांमोनखौ ओंखायनो जोङो बेखौ सिलेक्ट खालामनांगोन स' नोंथांमोना बुजिबाय होनना आं सानबाय स' नोंथांमोना जुदि बेक खालामबा मा जागोन बेक टु जुदि क्लिक खालामबा डाइरेक्ट एक्जिट अपसन फैखागोन माने बेक जालांबाय थानाय अपसन थाया बेयाव स' ओरै एक्जिट थुबानो जाबाय ओरै दा बेवहाय
जास्ट जइन जादों खिन्थु फन नाम्बारबो बियासै जेबो बियासै मा टाइपनि अपसन आं मिथिया बेयावथ' फन नाम्बारबो होनायनि जायगायानो गैया स' आसा खालामबाय नोंथांमोना निस्सय ट्राइ खालामगोन बेबायदि जइन जानो बे भिडिअखौ नायनानै स' थेंक इउ